जोंनिया बाइक नारबाय जोंनिया साबस्क्राइब खालामनो हागौबा नांदो दे हाय गाइस नोंथांमोन खालि बे फुजा बरायनाय चेनेलाव गुसु बायदि जों बरायनायखौ गोसो हरनाय जाबाय दा स' गाइस आङो पुरा ओंखारखांबाय आरोना खाना जानो बिनि खाना जानायाव मा मा खालामना जायो नोंथांमोना खिथिगोन नोंथांमोना नोंथांमोना जोबजासिम नायनांगोन होनना आसा खालामबाय होननो सानै आरे आया स' गाइस नै बन आरो मा होनो बन ओमफ्राय माइरंबो लानो होदो आरोना इनिखाय लादों बाङायनि खबर लोगो मोनबाय नै कल्पना मोनफाबाय कल्पनाबो गोदान चेनेल खुलिदो कल्पना साबस्क्राइब खालामनो हागौबा नांदो दे ओमफ्राय नै इदिके खनाया बे बननि खनाया खिथियाव नांदो आरोना कल्पनानि थ' लोगोफोर आङो नै ओंखाम संनाय जायगायाव मोनफाबाय आरोना जि हाल्लाखायनो इसोरो खाथाबदोनो जि हाल्लाहा बिलाहिखौ मायाव होगोन बयलाराव मेगना गाबनाय गिदिंबाथाय बजोबबाय आंनिया ओइ बे पियास हादो नै आया सिख्ला सिख्ला हायदों मस्त' सिख्ला गोजासो पियास सामब्राम धुनिया दायो नै इखो देनोसै आं सामब्रामखौ मस्ला गैया नामा जिराया जिरा लाबाखै भिडिअ खालामना हो नै जोंना पिया बाथोन देनाय दे फानलु बाथोन हाइजेंआ नै दायो सपारि एवसिगोन बे रानधुनिया जि नायग्रा दं आरो बिमा इसोर दायो बेबो सपारि नामा दाउआ बे सपारि नङा जों एकदम जागाथोआ जाबाय दै बाइकखौ दाननो नागिरदो आया जाबाय देलाय हायोबा देलाय दोङो अ मा जागोन दा जोंनिया बाइक नारबाय जोंनिया खाबाय आरो गरनै बेबायदि बिबोनां माबा मोसानानै खाना जानो नागिरदो गथ'फोरा फागोनाव बैसान मोनगा बिथारसो अ नोंसानिखौलाय माला बाखाय गायलायगोन फरायनो जोबोथाय फरायाबो साबसुति जानोसै नै आब'निया प्लास्टिकआवनो दोनदोसो आंनिया प्लास्टिक पापर पेकेट बोरो आंनिया साबसुति मा जागोन बुंदो नै लासो पारि जागोन टेन्डार तालाय गोलाव जइन जानांगोन गुदुं न गुसु जाबाय आया नाय खख'फोरखौ जा नै ओइ नाङालै जाखांबाय आंबो फिसियो ओइ आंखौ सोरिया लादों खुरगोदै नुखागोन आंखौ थिखांनाङा सोरिया लाबानो खुरगिदै नुयो नामा Ay, no one time kelas tengah ini. Apa kayak aja? Nih, sampai. Kayak sih pilih kayaknya itu, dari rani ke nih abuah. Ide musa. Medor mana nama? Medor kurung. Tuh, gue tuh.
नै लकेल दाउआ नायला कि बरिया जादों सोरबा जानो लुबैदोंबा फैनोसै दै जाबायबा बेदरखौ बयलार बेदर जागोन ना दाउ बेदर जागोन बयलारसो जागोन ए मा जागोन नोङो बयलार नोंलाय दाउ जागोन बे दाउ जागोन नै दै लाबाय आखाइ सुबायना सुवाखै सुबाय नोंलाय सुबाय न गथ'फोरना खांग्रोगोन आरो ना उनाव जों जागोन ना कल्पनायाबो भिडिअ खालामनायाव बेस्थ' गासैबो भिडिअ खालामनो नागिरदों बियो दायो नै बेदर रानगासिनो टिफिनाव सोना लागोन आबुनि गोदोर मालाय टिफिनालाय गोदोरफोरनो लांनो हागोन मालाय फिसाजों लांगोन टिफिन लाबोदों फिसा होननानै नै आइनिया आंनियाथ' नै लकेल दाउ आंनिया लकेल दाउ पापरा नै माबा जाबाय ओइ गोथांखौ लेब रां खांलायाखै नै नंगौ नों ज'नो मोनजाया आइया थफ्ला लाबाय नै खांबाय जोङो जानो हानायखाय थफ्ला लाबाय आरो नोंसोरनिया बोरो जाखांबाय दायो एसे मोसानोनो मानसिफ्रा थफ्लिफोरा नै गय दङ इयाव ना एजार मोसानो हायो दा एसे बिमाया दङनोलाय गस्ला गानाखै दासो हरलादों So guys, दिनैनि भिडिअआ बेनोसै नोंथांमोना मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम ने आबा शेयार खालाम बाय बाय गुड नाइट गुड नाइट